खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं दैजि मुसाहारि। दिनैनि गाहाय रादाबाव दं। आरोबाव सा 21 एनएलएफबिफोरा गोजोननि थाखाय ओंखारबोदों। एनएलएफबिनि गासैबो सोद्रोमाफोरानो गुबै लामायाव फैफिनजोबगोन बुंदों प्रमद बर'। 10 कौटि रां मोनैनि थाखाय अखिल गगैआ महाजनाव थायाखैमोन। गिबि मन्थ्रिजों लोगो हमहोनो थाखाय 5,000 रां घुस लानानै दिसपुराव सासे सोरखारि मावफारिया खाजादों। बिजनी महकुमा आख्रासुनि बानजायनायाव पेरामिलिटारियाव थिसननायनि फ्रि कचिं हाबाफारि। एचएस जोबथा आनजादाव 8,000 फरायसाफोरा मोजां नम्बर इभालुएसन मोनाखै। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ बेखेवबाय उज्ज्वला स्किम 2.0। आसामजों लोगोसे सा सानजा रायजोआव गाबोननिफ्राय गोब्राब अखा हागोननि इसारा। बेन्जामिन दैमारिया बेस्ट एक्टर एवार्ड एबा साबसिन फावखुंगुर बान्थानि नमिनेशननि थाखाय सायख'जाबाय। दानिया आबुं रादाबखौ फरायदों आं उपमारानि दैमारिया। गोजोन खौसेथि आरो हारि जौगाखांनायनि थाखाय आरोबाव सा 21 नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड सुंद'यै एनएलएफबिनि सोद्रोमाफोरा दिनै हाग्रानिफ्राय ओंखारबोदों। क'क्राझार जिल्लानि बेन्दोंआव थानाय पर्बतजरा महकुमानि बेन्दोंआव थानाय सिंगिमारि गामियाव ओंखारफैदों एनएलएफबिनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरा। मख'नो गोनांदि क'क्राझार पुलिसनि बानजायनायाव एनएलएफबिनि आर्मि चिफ एम बाथा, लेङाइ आफादगिरि बक'जों लोगोसे एनएलएफबि आरो सोरखारनि मेडिएटर महरै खामानि मावनाय पृथ्वीराज नारायण देब मेस आरो थुलुंगा बसुमतारियाबो सिंगिमारि गामियाव थांनानै दिनै हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय एनएलएफबिनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरखौ बरायहैयो। मिथिनो हानाय बादिब्ला आरोबाव दिनैसो हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय एनएलएफबिनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरखौ क'क्राझार सहरनि साखाथियावनो थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सनि डिजिगनेटेड केम्पआव लानानै थांनाय जायो। बबेखानि क'क्राझार जिल्लायाव हाग्रानिफ्राय ओंखारबोनो गोनां एनएलएफबिनि सोद्रोमाफोरा बेनो जोबथा होननानै बुंदों लेङाइ मासिगिरि बक'आ। मख'थावदि एनएलएफबिनि आरो सोरखारनि गेजेराव गोजोन सावरायनाया गाहामैनो सोलिगासिनो दं। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सावरायनायखौ जाबादि लाङो बेबादिनो थांगोन होननानै बुंदों एनएलएफबि दैदेनगिरि एम बाथाया। बिटिआर गोरोबथानि उनाव आगु एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनि दैदेननायावनो गोदानै जोनोम मोननाय थिउरिया आफाद नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड सुंद'यै एनएलएफबिनि गासैबो दैदेनगिरि सोद्रोमाफोरानो गोजोननि थाखाय आरो हारि जौगाखांनायनि थाखाय गुबै लामायाव फैफिनजोबगोन होननानै बुंदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ। बबेखानि एनएलएफबिनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा गोजोन खौसेथि आरो हारि जौगाथायनि सायाव सानखांनो हाबाय आरो रियेलाइज खालामबाय। बेनिखायनो गुबै लामायाव फैफिनबाय होननानै प्रमद बर'आ मैया चिरां जिल्लानि बिजनीआव दावबायफैनाय समाव खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव बुंदों। दिनैनि सानाव आसामनि राजखान्थियाव बांसिनै सावरायजानाय सुबुङानो जादों अखिल गगৈ। विधानसभा बिसायख'थिनि सिगां सिगां गोदान राजखान्थि हान्जा दानो थाखाय 10 कौटि रां बिदोंमोन अखिल गगैआ। बे खौराङा सोराङाव फैनायनि उनावनो दिनै आसामनि राजखान्थियाव अखिल गगैआ बांसिनै सावरायजानाय सुबुं जादों। 10 कौटि रां मोनैनि थाखायनो अखिल गगৈ आरो राइजर दलआ कंग्रेस दैदेननाय हेंथा दोलोनि महाजोताव थाङाखैमोन। बे गोख्रों अजदखौ होदों एआइइउडिएफनि एमएलए आमिनुल इस्लामा। दिनै विधानसभानि मोखाङाव आमिनुल इस्लामा खौरांगिरिजों मोगा-मोगियाव राइजर दलनि आफादगिरि आरो शिबसागरनि एमएलए अखिल गगैनि हेंथायै गोख्रों अजद होना बुंनाय बादिब्ला अखिल गगैआ राइजर दलखौ दानायनि सिगांनो मोनसे गोदान राजखान्थि दोलो दानो थाखाय 10 कौटि रां बिदोंमोन। नाथाय 10 कौटि रांखौ मोनैनि थाखायनो विधानसभा बिसायख'थियाव महाजोताव थायाखैमोन। बबेखानि महाजोतखौ दानो थाखाय सावरायगासिनो थानाय समावनो अखिल गगैजोंबो सावरायनाय जादोंमोन। अब्ला गोदान राजखान्थि दोलो दानो थाखाय रां आंखाल जानायनि बागै फोसावदोंमोन आरो महाजोताव थानायनि बागै खोथा होदोंमोन। बै समाव एआइइउडिएफआ मोनसे हारियारि दोलो होननानैबो अखिल गगैआ बुङाखैमोन होनना आमिनुल इस्लामा बुंदों।
दिसपुर सेक्रेटारियेटआव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ लोगो हमनो फैनाय डिब्रुगड़नि सासे आइजोनिफ्राय गेट पास होनायनि मुङाव 5,000 रां घुस लानायनि दायाव दिसपुर थानानि पुलिसआ भुपेन हाजरिका मुंनि सासे एक्साइज बिफाननि मावफारियाखौ एरेस्ट खालामदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला भुपेन हाजरिकाया गिबि मन्थ्रिजों लोगो हमहोनो गेट पास होनायनि मुङाव 5,000 रां लानानै गेट पास होदोंमोन। नाथाय बै गेट पासआ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि थाखाय नङामोन, मोब्लिब गोहो मन्थ्रि बिमल बराजों लोगो हमहोनायनिसो गेट पास होदोंमोन। बेनि उनाव जेब्ला गुबै बाथ्राया गुबुंनो हमो अब्ला गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि गावारि नेहाथारिया दिसपुर थानायाव दायनिगिरि भुपेन हाजरिकानि बेरेखायै एफआइआर होदोंमोन। आथिखालाव कच राजबंशी फोलेरखौ फोजौखांनो थाखाय बिजनी महकुमा आक्रासुआ साफ्रामबो गोसो गुदुं राजबंशी हारिनि लाइमोनफोरखौ मिलिटारि एबा पेरामिलिटारि बायदियाव थिसननो थाखाय एबा जाहाथे आनजादाव मोजाङैनो बयबो उथ्रिसारनो हायो बेनि थाखाय लाइमोनफोरखौ साखाफारा खालामनो थाखाय प्रि कचिं हाबाफारि लादों। बे मावबादाखौ मावफुंनो थाखाय रोंगौथि गोनां 2 फोरोंगिरि सायख'नानै लाग्रोनाय जागोन आरो बेसेन नाङाजासे बयबो लाइमोनफोरखौ फोरोंनाय जागोन होननानै बिजनी महकुमा आक्रासुआ खौरांगिरिनि मेल खुंनानै मिथिहोदों। गिख्रंथाव कर'ना भाइरासनि अलखद थासारिनि थाखाय देग्लायनि मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजादखौ खुंनो हायाखैब्लाबो नम्बर इभालुएसननि जोहै रिजाल्ट फोसावनाया गाज्रि नङा। नाथाय नम्बर इभालुएसननि जोहै रिजाल्ट फोसावनायाव 8,000 बेटारमेन्ट आरो रिपिटार्स आनजाद लिरग्रा फरायसुला फरायसुलिफोरा थार न्याय मोनाखै। बे गोख्रों अजदखौ होदों आसुआ। मख'नो गोनांदि नम्बर इभालुएसनाव 10% नम्बर बारायना हरनायनि उनावबो फरायसाफोरनि गेजेराव गोजोननाय गैयै नुजाथिनायखौ लानानै समबारखालि आसुनि मोनसे थान्दै हान्जाया काउन्सिलजों लोगोसे जर'खा मेल जथुमो आरो आथिखाल थासारिनि बागै सावरायो। बे जथुमनि उनाव आसुनि आफादगिरि दीपांक कुमार नाथआ फोरमायनाय बायदिब्ला देग्लाय जायफोर फरायसुला फरायसुलिफोरा बेटारमेन्ट आरो रिपिटार्स आनजाद लिरगौमोन बैसोर फरायसाफोरनि थाखाय नम्बर इभालुएसनाव जाबादि फर्मुला बाहायदों बे फर्मुलाया गनायजाथाव नङामोन आरो बैफोर फरायसाफोरा थार न्याय मोनाखै होननानै गोख्रों अजदफोर सिखांदों। बे आयदानि सायावनो आसुआ काउन्सिलजों सावरायदों। बबेखानि बेटारमेन्ट आरो रिपिटार्स आनजाद लिरग्रा फरायसाफोरा थार बिजिरनाय मोनगोनखौ आसाबादि होननानैबो आसुनि आफादगिरिखौ बुंदों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ दिनै भारत हादरनि आइजोफोरनि थाखाय मोनसे बिथांखि फोसावदों। बे बिथांखियानो जादों उज्ज्वला स्किम 2.0। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ दिनै उत्तर प्रदेशनिफ्राय बेखेवदों उज्ज्वला स्किम 2.0खौ। बे बिथांखिनि गेजेरजों मिरु सोरखारा आरोबाव 1 कौटि आइजोफोरनो बेसेन नाङै संग्रा गेस होनाय जागोन। मख'नो गोनांदि नरेन्द्र मदिनि गिबि खुंथाइ समावनो 2016 मायथाइयाव उज्ज्वला बिथांखिखौ बेखेवदोंमोन आरो हादोरनाङै 5 कौटिनिबो बांसिन बिपिएल नखरनि आइजोफोरनो बेसेन नाङै गेस होदों। नाथाय गिबि खोन्दोआव बे सिबिथायखौ मोननो हायै बिपिएल आइजोफोरनि थाखाय दिनै उज्ज्वला 2.0 बिथांखिखौ गाहाय मन्थ्रिया बेखेवो। भारतनि बोथोर बिगियाना सांग्रांथि होदों। आसामजों लोगोसे सा-सानजा ओनसोलनि रायजोफोराव गाबोननिफ्राय फैबाय थानाय सानबासिम गोब्राब अखा हानो हागौ। बोथोर बिगियाना फोसावनाय बादिब्ला बंग लैथोआव सोमजिनाय खोला-सोनाब सुनामिनि जाउनावनो गाहायै आसाम आरो मेघालयजों लोगोसे सा-सानजा रायजोफोराव फैगौ 13 आगस्तसिम गोब्राब अखा हागोननि इसारा। ओरैहाय सोनाब बंग, हिमाचल प्रदेश आरो सिक्किमाव फैगौ 15 आगस्तसिम गोब्राब अखा हानो हागौ होनना बुंदों। भारतारि बोथोर बिगियाननि बादिब्ला उत्तराखन्डनि बांसिन ओनसोल, बिहार, अरुणाचल प्रदेश, हिमाचल प्रदेश, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, झारखन्डनि माखासे ओनसोलावबो अखा हागोननि इसारा दं। 12थि इन्डियान फिल्म फेस्टिभेल अफ मेलबर्ननि 2021 नि साबसिन फावखुंगुर बान्थानि नमिनेशननि थाखाय बेन्जामिन दैमारिया सायख'जाबाय। असमिया सावथुन जनाकी परुवायाव दिन्थिनाय आखुथायनि थाखाय बेन्जामिन दैमारिखौ सायख'नाय जादों। मख'नो गोनांदि बेन्जामिन दैमारियानो नेशनेल फिल्म एवार्ड मोननो हानाय गिबि गे फावखुंगुर। एशियान क्विर फिल्म फेस्टिभेल 2020 आवबो बेन्जामिन दैमारिया साबसिन फावखुंगुर बान्थाखौ मोननो हादोंमोन। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन बुधबारखालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन शुक्रबार 11 आगस्तखालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन।
चिरां जिल्ला गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव आसाम आयेन आफाद जथुमनि लाइभ 12 जुलाइनिफ्राय आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुम्मा फैगौ आगस्ट दाननि 13 अक्ट'हालागै जथुमनो लानाय आसाम आयेन आफादनि गासै हाबाफारिखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजना लाइभ फोसावगोन। मुंख'नो गोनांदि बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ केबल लोगोसे इउटिउबआव आरो गुबुन गुबुन बिजोङाव टेलिकास्ट खालामनाय जायो। बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव आसाम आयेन आफाद जथुमनि लाइभ 12 जुलाइनिफ्राय आसाम आयेन आफादनि रांबावजा जथुम्मा फैगौ आगस्ट दाननि 13 अक्ट'हालागै जथुमनो लानाय आसाम आयेन आफादनि गासै हाबाफारिखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजना लाइभ फोसावगोन। मुंख'नो गोनांदि बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ केबल लोगोसे इउटिउब आरो गुबुन गुबुन बिजोङाव टेलिकास्ट खालामनाय जायो।